हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर गुगल एडसेन्सआव मोनसे आपडेट फैदों, माने बेखौ जों नटिसबो होननानै लानो हायो। जाय बिथांमोना चेनेला मनेटाइज जानाय आरो जाय बिथांमोना चेनेला मनेटाइज जायाखै अब्लाबो गुगल एडसेन्स क्रिएट खालामनानै दोनदों, अब्ला बेफोरबायदि मेसेज फैदों। बे मेसेजआ मानि थाखाय फैदों बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। मेसेजआ जाहैबाय डिउ टु दा वार in Ukraine, we will force monetization of content that exploits, dismiss or condemns the war। माने बेयाव बुंदों जे नोंथांमोना इउक्रेननि सोमोन्दै दा मिथियो, नोंथांमोना इउक्रेनाव माने जुद्ध जागासिनो, दासो एसे खम जाबाय खोमा। दा बिनि सोमोन्दै नोंथाङा जानला मानला भिडिअ बानायोब्ला नोंथांनि भिडिअखौ मनेटाइज खालामनानै होनाय जानाय नङा। नोंथाङा बिनिफ्राय माने आर्निं खालामनो हानाय नङा। हयथ' कपिराइट क्लेमबो जानो हागौ, बा नोंथांनि चेनेला माबा मोनसे टार्मिनेटबो जानो हागौ। मानो होनबा जानला मानला नङै खोथाखौनो नंगौ बायदि भिडिअ बानायनानै होयोब्ला जायनि थाखाय नङै खोथानि थाखाय गोबां सुबुंफ्रा माने खहा जानो हागौ। बिनि थाखायनो इउक्रेननि सोमोन्दै नोंथाङा भिडिअ बानायियानो मोजां। मानो होनोब्ला थार भिडिअ बानायब्लाबो माने गासिबो नंजोबा। नोंथांमोना साननो हागौ जे गिदिर गिदिर निउस चेनेला इउक्रेननि सोमोन्दै भिडिअ बानायगासिनो, बिसिना मा जागोन मा जाया, माबाफोर इफेक्ट जागोन नामा? निस्सय जायो। जाय बिथांमोना दा सानै हयैसो भिडिअ बानायनो गोनां जादों आरो जोबोद खम इउक्रेननि सोमोन्दै दा भिडिअ बानायदों। मानो होनबा सिगां बानायनायफ्रा टिआरपि मोननो थाखाय एसे फिसा खोथाखौनो जोबोद गिदिर गिदिर माने भाङायनानै टिआरपिनि थाखाय बिसोरो भिडिअ बानायदोंमोन, जाय बिथांमोननि भिडिअआ मनेटाइजेसन जायाखै। बिनि थाखायनो दा इउक्रेननि सोमोन्दै भिडिअ बानायनो थाखाय बिराद साननो गोनां जादों बे मिडियाफोराबो दाबो। आरो जाय बिथांमोना जेरै हमनानै ला आंना टेक्निकेल चेनेल, अब्लाबो आंनि बे मेसेजआ फैदों, आंनि चेनेलाव माबाफोर इफेक्ट जागोन नामा? लोगोफोर, जाय भिडिअ बानायदों बिनि थाखायल' बेयो एफेक्टआ जागोन। मानो होनब्ला आङो टेक्निकेल भिडिअ बानायो, आं इउक्रेननि सोमोन्दै भिडिअ बानायो, अब्लाबो बे मेसेज फैदों, अब्लाबो नोंथांनावबो फैनो हागौ। नोंथाङा जेबो गिनाङा, जेबो टेनसन लानाङा, बेयाव नोंथांनि चेनेलाव जेबो एफेक्ट जानाय नङा आरो आर्निंखौ लानानै बा मनेटाइजेसनखौ लानानै। बेयो जास्ट एलार्टल' होनाय जादों। आरो जाय बिथांमोना बिदिनो निउस चेनेल बानायो बिथांमोना सानै हयै बानायोब्ला मोजां। मानो होनब्ला नोंथाङा ओरैनो खस्थ' खालामगारनाय जागोन, भिडिअखौ खस्थ' खालामनानै ओरैनो आपल'ड खालामगारनाय जागोन, नोंथाङा बे भिडिअनिफ्राय आर्निं खालामनो हानाय नङा आरोखि। आरो दा नोंथांनि चेनेला मनेटाइजेसन जायाखैब्लाबो उनाव नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला उनाव नोंथांनि चेनेला मनेटाइज जायाबो जानो हागौ। बिनिखायनो सानै हयै जोङो भिडिअखौ बानायनांगौ, मालायखौ एक्सप्लइट खालामनाङा। आरो नंनाय नङैनो माने एकदमबारे टिआरपि मोननो थाखाय जोङो बायदि बायदि आबां जाबां भिडिअ बानायलाबायनाङा। बिनि थाखायनो बेखौ एलार्ट होनाय जादों लोगोफोर। बे भिडिअखौ नोंथाङा एसे बुजिबाय जानो हागौ। आङो बिनिफ्राय आरो मा अभार एक्सप्लेन खालामनो, आं जास्ट माने बयनावबो फैनायखाय बिनि माबाया मा जागोन बेखौसो आङो बेयाव एसेबाबो एक्सप्लेन खालामनानै खिन्थाबाय। अके लोगोफोर, भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे आङो बेफोरबायदि गोदान गोदान आपडेट, गोदान गोदान भिडिअ टिप्स एन्ड ट्रिक्सनि रिगार्डिं बेफोरबायदि लायोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।